आदायाबो मा जाखो बिसोरो उनथ' बाथावनो मा जाथो जाबाय थायो आदाजोंबो ओजों बाजैयाबो बेबायदिनो आदायाबो बेबो आदायाबो जेबो सुखुखौनो मोनासै खेबसे नायहैनो लुबैदोंमोन आं आदाखौ थांनायनि सिगां आइयाबो थांनो होआसैना थांगौमोन आं दिनैनो खेबसे आरोबा माब्ला नुनो मोनबावो माब्लाबा फैनाय जायो आइयाबो थांनोनो होआखै खेबसे थांगौमोन आं आदाखौ नायनो आरो आइ आफाखौबो खेबसे नायगौमोन आङो थांनायनि सिगां खेबसे नायनो गोसो दंमोन आदाया मोजाङै थाबानो जायो सुदेम औ मा जाखो मानो गाबदों रादाय आदाया हस्पिटालाव दंनो मा हस्पिटालाव मा जाखो मायबा जादों नामा जानाय माने सोरबा बुनानै गालांदों लामा गेजेराव मा बुनानै गालांदों सोर बेबायदि बुनानै गालांखौ लामा गेजेरावलाय बेनोथ' सोरबा सिखावफोरासो बुदों होननानै बुंदों मबाइल मानि बेफोर जेबो गैयानो बेफोरनि थाखायनो बुना गालांनाय खोमा मानसिखौ बेसेरा उनथ' सोर बेबायदि खालायदों बेलाय सोर पापिमोन बियो गावबा गावथ' खामानि मावनानै जानो रोङा मालायनि फैसाफोरखौ बेबायदि खावनानै मानसिखौ बेबायदि बुना गालाङो नामा बेनोथ' बेनिफ्राय दा थांनो सानदों नामा थौ होमब्लालाय खेबसे थांनानै फैनोसै खबर लानानै आं थांगोन सानदोंमोन आइया होनदों आरो थांनाङा होननानै मायबा मोनसे जालायगोन गिथाव बाथावनो फैनांला जाथो जाबाय थायो होननानै आइया थांनो होआखै आदाखौ बेलासो लांसिगोननो मा जानोखाय बेनिफ्राय दा एसे मोजां मोनदों दा मोनाखैनो मोजाङालाय एसे मोजां मोनदोंनो बेलासे न' लांसिगोन होननानै बुंदों थेवबो खेबसे थांनो हानाय होनबालाय मोजां जागौमोन थांनांगौमोन थर' बिमा सन्जयखौ दायो लांजासिगोननो बेलासे ए लांजासिगोननो औ बिफा मा सुदेमाया पाटनायाव थांफासिगोननो बिजामादैजों बिफा ए बे बिजामादैजों थांफासिगोन पाटनायाव बिजामादैयाबोलाय बेयावनो थाबानो जायोमोन माथो अबाव थानो बेयावलाय बिफा मालाय ओजों कम्पानियाव दङनो हिनजाव उन्दैनि कम्पानियाव होमब्ला जोंहा सुदेमाबो बेयावनो थाहैसिगोन नामा जयैनो थाहैसिगोननो मोनथिया बिफा हाखा दावरायावनो जेबोखौनो सोंनो हायासै दा थांनोबो माबायदि थांनो नांगौमोन खेबसे बिथिंबो दा बेबायदिनो जाना थाबाय माबायदि थांनो दा सासेखौबो गारनानै थांनो हानाय नंला बाथ्राया गाज्रियानो जाबाय माथो बेयाव थाबोलाथाय खाथियावनो दं होननानै एसे गोसोखौ मोजां मोनोमोन दा आरो पाटनायावसो थाहैसिगोन मा जायो मा मायो असिनाखि जायगाफोराव औ बिफा आंबोथ' बेखौनो सानफ्लांबाय दङ ओजोंबा आरो माबायदि थाहैयो मा आं स्कुलाव सालनो खिन्थाबाय आङो फैला स्कुलाव होननानै मा होननानै खिन्थादों नोंलाय आं फैला आं ओइयावसो स्कुलाव गोदानाव थांसिगोन होनदों ए नंगौ दे ओमफ्राय आङो माबाखौबो लांफागोन आंनि लोगोखौ सनुखौ लांफागोन आङो ए सनुखौ लांफागोन नोङो दे लांफानो हागोन दे आं तनुखौ लांफागोन आबै दे लांफागोन दे थौ न'आव थौदो माबोरै हनै अखाबो हां माबोरैबासो जादों नोंसिनि आइयाबो न'आव गैया खोमा दखानाव थांदों ओंखामबो संनांगोन बायदि मोनदों आं थौ आरो बेसेबा खामानि दंसै आंहा माबा माबि बुस्थु लायनो थांबावनो दङ दा बेलासे थौ माबोरै आङो दिनै फिथा जागोन नै दा फिथा जानो सम गैला समफोर थांनांगौ जोंहा पाटनायाव दालाय अबाव फिथा देबावनो अबाव अन गुन्दै देबावनो दाखालिल'सो जाखांबाय जाला दा उनाव जासिगोन थौ माबोरै थौ जाला होमबालाय जाला आयै नै फैबाय आं रावबो गैया नामा आयै मा फिसाजो फैदों होननानै मोनथिनानैबो ओंखारबोआलाय न'निफ्रायलाय रावबोलाय दङसिना गैयाथाय आयै थैजोब्बायसो नामायलै बिसोरलाय मानसिफोरालाय ए आइ गालि नोंसो फैदों फै दासो खोनाया नामा माथो सोदों बेयाव फिसाजो फैनायनिखौबो जेबो गम गैया नामा फिसाजो फैनायखौबो सनमान गैया बेयाव
हाबा हरनायखाय सनमान गैला नामा आंहा ने फैनायखाय गाज्रिसो मोनदों नङाहाय आइ गालि आं बारियावसो दंहैयोमोन नै मैखुन ओंखारसोदोंमोन बेखौनो लायनो थांनो होननानै थांदोंमोन आङो फै आइ फै नै बेगा लां हालां थिखांनो बेसेबा गिलिरखा दोनै थां आंनि रुमाव ए गावा जिराबोसोदों खोमा अबाव बिजामादैयालाय अबाव नोंनि लैखोनसारा बिजामादैखौलाय मानो नांगौ नोंलाय गैला गारनानै फैबाय आङो बिजामादै सिजामादै गैला हौवा सौवा गैला आंहा गारबाय आं मा बुंदों नोंलाय मा बिजामादै गारखौ बिलाय हौवाखौनो बेबायदि गारो नामा सोर बुङा नोंखौलाय नंमारगौहाय मानसियालाय मा फैमारदों नामा मा फैमारा बिलाय फिसाजोखौ न'आव फैनाय नुनानैबो माबा गाज्रिसो मोनदों खोमा खोब मालाय बिमाफोरा फिसाजोफोरखौ न'आव फैनाय नुब्ला मालाय सान्तिसो मोनो गोसोसो रंजानायसो मोनो जोंना माबा रायदोंसो माबा आंखौसो खोब जागोन बायदि मोनदों खोमा नङाहाय आइ नोंखौलाय माब्ला बेबायदि बुंखौ नोंलाय माथो बिजामादैखौ गारनानै फैबाय औ गारदोंथ' बिजामादैखौ बेबायदि हौवाजों सोरबा थानो हायो नामा आंखौ बुदों सोबादों आरो बिमाजोंसो बिमा बिफाजोंसो थांना थाहैयो आंनो जानायनि खरसा जेबो होआ बुनोल' फैयो आंखौ मिथिबाय बुयो सोबायो बेबायदिसो खालायो नोंस्रा बिजामादैया नोंनो आंहालाय मा दाय जालायखौहाय मानोथो होनबालाय रायदों आंखौ फैनायखौलाय रायाखैहाय आइ माथो नोङो बेबायदि जानला मानला माथो खालायलायखो नोंसोरलाय सानैबोलाय मा हौवा गारनानै फैगौ नोंलाय बेबायदि फैयो नामा नों जेबो मिथियाबा सिस्था आंखौसो माबा रायबाय थादोंलै गावनानो बिजामादैयानो आंनानो हौवाया गाज्रि आंखौ बुदों मादों माबा आंखौसो रायबाय थादोंहाय थारमाने आंसो गाज्रि आरोना नोंसानि बिजामादैया मोजां आरोना आंसो गाज्रि नङाहाय आइ बेबायदि बुङाखै हाबा जानायनि उनावलाय एसेला नांलायनाय जाखायो बेखौनो न' गारनानै फैबाय होनबा नोंखौलाय फैनायखौलाय मानो गाज्रि मोननो दे आइ बिदि बुयो सोबायो बेफोरलाय माथो बुजाबाय थानाङा आङो नों थागौमोन बाबाया बुनाय थाबाय बाबाया बुबाय थानाय मोनदों नोंखौ देहाय दे फै रागा जोंनाङा दे बिजामादैयानो गाज्रि दे फै न'आव फै ओंखामबा जादोंना जायाखै साहा लोंगोन ना लोङा साहा फुदुंना होनि आङो लोंगोन आयै ओंखाम उखैसोदों आङो दे लोंनो हागोन दे आं फुदुङैनि आरो मैखुनखौबो एवगोन दे आङो नों ओंखाम उखैदोंबा मैखुन गोजादों जाग्रोनो हागोन आङो ओंखामखौनो मोनजायो खालायबाय थायो सन्जया बेनिखायनो फैदों आं आयै गावा न'आव थांनानै ना बेदरजों जाहैबाय थायो आंखौ आरो बे न'आव गारलांनानै हाथायबो खालायनानै होआ जेबो होआ फैसाबो थाइसेबो होआ आयै गाज्रिथार सन्जया आयो बिजामादैयालाय मानोथो बेबायदि खालायखौ मानो बेबायदि जाखौ आंलाय माथो मोजाङैसो दं नामा थां आयै माबोरै साहा फुदुंना लाबो आंनो बे फाफिनि बाथ्राखौ बुंबाय थानांला ओंखाम उखैबाय आङो माबा जाग्राफोरबो लाबो र' लायनि आबा सन्जय एसे मोजां मोनबायना आबा औ आयै एसे मोजां मोनबाय माबोरै जानाय फिसा नों न'आवबो साननै मानि फैयाखैमोन बिहामजोखौ नागिरनो होननानै थांनाया अबाव मा जानाय अबाव थानाय नोङो हाबा आरो बेफोर माबायदि जानो मोननाय सोर बुलांनाय नोंखौ आयै आं लोगोनियाव दंहैयोमोन आरो गालिखौ नागिरनानै मोनाखै आं आयै न'आवसो थांदों ना मायावसो थांखो मानसिखौनो नागिरना मोनाखै आङो ए बिहामजोआ न'आव गैया आयै गालिया न'आवनो गैया न'आव थांदों जानो हागौ दे बियो अबावलाय थांनो बिलाय न'आव थांदोंबाथ' मोजाङानो देनाय सोरबा सेंग्राजों थाङाबानो जाबाय आयै थाङा दे थाङाबाथ' मोजाङानो आयै नङाबा न'खरनि सनमाना सेस जाजोबगोन आयै नों बिहामजोखौ फन खालायाखैमोन ना फनाबो नाङाखै गैया आयै फनाबो नाङा दे नों हामग्रोनाय टेनसन लाबाय थानाङा दे न'आवनो थांदों दे बिसिनिया न'आव ओरैनोबो नेटवर्क मोनखाया न'आवनो थांदों दे बे आरो नोंखौ बुनायासो नों सोरजों बुजानाय मोखांफोरखौ गोसोआव गैया सोर बुनाय नोंनाथ' मानि बेगाबो गैया मबाइलाबो गैया गासै लांजोब्बाय गोसोआव दंना गैया नोंलाय मोखांफोरखौ मोजाङै गोसोआव गैया आयै मा बुंनो आयै आं टेनसनावनो एसे लोंनाबो फैदोंमोन आयै खोमसिबो जाबायमोन खोमसि माने हरानो जाबायमोन बेयावनो गारि गंसे फैनानै माबा लाखिनाय बायदि मोनबाय बेनिफ्राय एसे बुला बुसि खालायबाय आं बेनिफ्राय जेबो गोसोआवनो गैला आयै नै बेफोरनोथ' गाज्रि खोथा मिन्थिगौना बेबायदि टेनसन जाबानो मानो लोङो नोंसोरो लोंला आयै दिनैनिफ्राय बेबायदि खालायला आङो